Tumsaklaina bagi korang reka Bubagra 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 Hambai ang BJP Tomoni au iko Bubagrano hamjake ang Bubagrano logirana bagi pakai Kam ni bagi kaji ni nak. Kam nak harus mesti. Bubagrano hamjake ang pakai Lagi ni BJP tu mana bawa isi. ang BJP Tomoni ang BJP 2007 ni sini BJP kai mani tahu jara khai toka এরপরে বিজেপি কোনো সামু বা যে কোনো কগ্রং সাইমেয়া বা দপন সাইম খাইমেয়াनि बागै आं बिजेपि याकारै आं बुबाग्रानो हामजागे आं फैखादों BJP bawa isi. आं इनका नि दंमोननि बोर्ड प्रेसिडेन्ट दंमोन Ini besar bukan. दिनै नय फेमिलिनि एक्सिस भोटार Ini sini. अनन्त देब्रमा हामबाय sini media rano tini asolo जों बुसखांनि 7 तारिख नभेम्बर बुवाग्रा बाय कबकजाक कतल कायसा लुकुथुम पान्दा आगत लांनानि आबनो तामनि बागै पान्दा खायना नाखा आबनो आवाय नानि बागै न तिनि अर जों पान्दा चेंलाय मानि का तिनि ओ पान्दानि बिसिंतै जों मानखा सिनि ताखु अनन्त ब 2007 नि सिमिनो ओ एलाकाओ जों नुगो ब बीजेपी खलाय दंगो ब बीजेपी 50 सिमना तमा सिमना विधानसभा केंद्र नि 50 नम्बर बूथ नि प्रेसिडेंट तंगनि बीजेपी नि गाय ब तिनि ब कयेक दिन आगे न ब साका आंग बीजेपी तंगमलिया कारण बीजेपी चिनि दफानि बागै कोनो सामुखायमिया बीजेपी ओ तंगै कोनो कक सायमिया बीजेपी शुधु बरनो कक रिओ केनो कक नारक मानिया आबो हनै ब पुलान सिमिनो जोंनो बार बार सामाने परे ब तिनि अर बिनि नय परिवारनि 33 बुथार नतियै ब तिनि जयनिं खायनानि बाध्य अंखा कारण जों बहाय न जों सायमानो जे बीजेपी थिं न जों सेंट्रल गवर्नमेंट बाय जों एकर्डिंग सेंट्रल गवर्नमेंट बाय जों कक सालायनो राज्यनि मन्त्रिसभा जों हाबो एकतनो चिनि लक्षंखा चिनि 2024 नि 2 तारिख मार्च जे एकर्डिंग माने दिल्लीओ ऑनरेबल चिनि होम मिनिस्टर अमित शाह जी नि उपस्थिति देव राज्य मुख्यमंत्री चीफ सेक्रेटारी होम डिपार्टमेंट जो आरो जरा होम सेक्रेटारी सह 11 चिनि बी के रांखल बीजेपी नि मंत्री दङ आरो विकास देबबर्मा शुक्ला चरण सिंहनि मानजां मुंबाय जे एकर्ड खालायमानि जोंनो जेरना कक खालायमानि तिनि 20 मास 21 मास सलि दङ तार पनि जायगा गा आबनो तैसे जों बरग एलायन्स मानि आबनो थमया जों बीजेपी ना एकदम सांगतिक साखाति से कक सानांनाय आइ खायनांनाय आबुया नायनायका बनि जे ताबुंनि जे सामु बरक जरा तिप्रसा जरा बीजेपी लीडर बरक जे कक सामारक कक सिमिसि जों नुखा कक सिमिसि किन्तु सामु बाय कक अनेकटा फेलाय आबनि बागै न ताबुक दिगे ताबुक तिप्रा माथाव फेमास फाइ दङ किन्तु बरक बथाव चिनर फायु इराबका फेक नाम रिनानि ओ सारेन्डार खायना रंनो जरा एकर्ड खायना रंनो बरनो लगितलां थाव तामनै नंनो वाग्रनाय पुनराय नंनो खना कक सालकिसा सखां चिनि तिराजबारिनि आरो नै चिनि बुखक संनो अमा हायकै गोबां एलाकानि चिनि गारि तलां थाखा बमुं सैनाय नरक जरा एकर्ड खायना रक नंनि आदिनसे बैंक सेग्रनाय नंनि वागनि पुननि तकनि दुगाननि किन्तु थांनाय मेले जयनिं प्रोग्राम आरो सर्वसाकुलिसे मात्र 300 जन आङो बसाय रेखा 6820 गता बाकी रखाय आमति रक सलितो आमति रक चीफ मिनिस्टर नि बिनि खातामो बिनि लक्षण खातामो काहा मुंजांना बागै बिनि पार्टीओ जे बुसुल जरति दलियो को नलुंगि दखा बिनि पार्टीओ बिनि बिरुद्ध बुसुगि नांगि दखा आरो हते बांचिना खाताबो तिप्रसा बीजेपी खायना रनो बलगिति ताबो
bongni bisingo onek kisu ulut palut tunglainani nai tongkha boni bagai dileo khapro matha marok chung nugui tong boni bagai seke buskangni salo chini simna bidan sabha kendro birat ekta bangon BJP ni birat ekta bangon nungnani সমমনায়া চিন্তানি ফাইসকাইকা जों आसा खालायो जों आरो बंनो जिरु खालायखिमनाय बरक जों सावो 2026 जों से एकदम 28 नि 28 जों सावो आमतै 28 नि 28 या जों 2023 जे रकम फाइमा हाय आबोनि साइ ताइबो सीट गोबांमा तुबुय जों एडिसिओ तिनि तिपरा मथानो बबाग्रानो ताइसा जों कप्लाय खारिनाय आबोनो सिनि समाय